जोङो जोंनि हालामाव मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठीनि गेजेराव सान्थि गायसननाय आरो जौगाथाय लाबोनाय। मानो होनोब्ला थांनाय 17 बोसोर जोंनि बिटिसि खुंथायनि गेजेरजों जोंनि समाजाव सान्थि गैयै मोनसे सृष्टि जादोंमोन, जाय थासारिखौ जोङो मोननानै जोंनि जौगाथायखौ मोननो हायाखैमोन। बेनिखायनो जोङो इउपिपिएल हान्जाया बे बाराव बिसायख'थिनि गेजेरजों जों जे सरकार दानो थांगासिनो दं बे रोखा जाबाय आरो सरकार दानायनि उनाव जोंनि गामिनि जा गुफुं गैयै मोनसे थासारि बेखौ फोजोबनायजों लोगोसे जों जौगाथाय लाबोनायनि जा मिजिंजों गामि आरो हालामाव माबायदि जौगाथाय गैयै जानानै दङ, माबायदि दुखु खस्थ' सैसोना दङ, बेफोरखौ जों गाव साफा बिजाथि जानानै मोनदांनायनि गेजेरजों सुफुंनायनि थांखिजों जोंनि दिनैनि हान्जा सुनायनि गुबै हाबाफारि। दिनैनि दिनाव 300नि खाथियाव जागोन खोमा, आं एक्जेक्टलि बुंनो हानाय नङा फिगारखौ। दिनै सानथामनि आखाइ होफैबाय। 5 थारिखनि गेजेराव जोङो साइकेल रेलिखौ एबा हान्जा सुनायखौ फोजोबगोन। जानो हागौ सारा गावनि समस्ति हिसाबै गुबुन ओनसोलफोराव गिदिंबाय। स' जिहेतु बिपिएफआ 15 बोसोर खुंलांबाय, स' समस्ति जौगाथायनि सायाव सारनि नोजोरा माबायदि? समस्ति जौगाथाय होनोब्ला जि हारिया, जि हालामा, जि रायजोआ सोलोंथाइ गैया बे हालामा मालाबाबो जौगानो हाया। नंखायनो जों बे सोलोंथाइ बिथिङाव बिराद गोग्लैसोनानै दङ। बेवहाय नोंथांमोना साफा मिडिया पार्सन हिसाबै गिदिंनानै मोनखादों। नंखायनो जोंनि गुबै थांखिया जादों सोलोंथाइखौ जौगाहोनाय, आबुं थासारि मोनसे दानायनि गेजेरजों जोङो एग्रिकालसार, सेरिकालसार, हर्टिकालसार गासैबो बिथिङाव जोङो जौगाहोगोन। नाथाय बेखौ जौगाहोनो थाखाय जोंनो हान्था मेलानि मोजां दाफुंनाय मोनसे गोनांथि दङ आरो बेफोरनि गेजेरजों जों मोनफा ग्रेजुवेलि जोङो पेरेलेलिबो जौगालांनायनि खामानिखौ मावनो थाखाय थियारि जानानै दङ। बुंनो थाङोब्ला बेबायदि हाबाफारिखौ गुबुन बोसोरनि इलेक्सनाव लानाय जायाखैमोन। देग्लाय जों आलादा लानायनि गुबै थांखियानो जादों रायजो राजाफ्रा बिराद सैसोनानै दङ, दुखु दाहा खदैजों मोदैजों गोग्लैसोनानै दङ। नंखायनो सासे बिजाथि जानानै बै गामिनि सुखु दुखुखौ जोङो माबायदि मोनदांगोन बेखौ मिन्थिनायनि गोनांथि दङ। नंखायनो बिजाथिया जेब्ला बै हालामाव गिदिंहैगोन, बै हालामाव थांनानै डेभेलपमेन्ट खालामनांगौनि मोनसे खामानि मावनांगौ दं होननाय मिजिंजों दिनै जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों।